लोगोफोर ओइदिनो फट' लानाया दा बुथे बुथे नुदों ओमफ्राय बेवहाय जाबायहाय नायं उन्दुनानै सिखारबोदांसो मर्निं एरमाय बागदावलायदों आंखौ इदि जायो लोगोफोर आं हारसिंनो माबायदि जिरायदों आं हारसिंनो नालाय सिगाङाव जिरायदों हारसिंखौ ड्राइभार बायदि मोननानै सिगाङाव जिरायनो लुबैनानै सिगाङाव जि हाखु दाखु बारसोमनानै जिरायदों हिरा मिथिगौ लोगोफोर दिनैहाय जोङो बिनि थाखाय थांनो नागिरदों ओइ राना फैबाय बहत होनो थांनो नागिरदों लोगोफोर थांनो नागिरदों माने थांगासिनो आरो जोङो बारा गोजान नङा लोगोफोर थ'दो बिदिबा थांबाय थानो फै जोंबो बेरायहैनि एसे सोरनाव हगोन नोंलाय माय नै बिया दै सासे लोगो मोनबाय लामायाव ओइ सासेया मोनहैसिगोनसो भट होग्रा गोदान बेबो गोदान एबारसो फार्स्ट होजेनगोन नामा नों एबार होनो मोनगोन माबायदि मोनदों फार्स्ट होनो मोनगोन लाजिदोंना गिदोंना माने बोरै होनांगौ जोंनो बावो नोंसिनिबो खननैल' जागोन आंनो दानो खननै आंबो खननै ओइ खनसेयावथ' होनो मोनासै आंहा नामानो गैया नाथ' फिनजानाय फालाइन जायो इमेलि मानसि गैयानो माथो बारा नायो थांगासिनो जोङो आमी फैयाखै नोंसोरो भट होनो फैदों होखांबाय भट होबा बिदि मोनजायो हो हर आंबो आंबो आयु मासे जे होलि बिलाय गरसे जानायनि आंबो खखिला आबो फैदों हो भट होना फैखांबाय लोगोफोर खोन्थालाय आसिया ओरै फै साइसनो नै फार्स्ट टाइम होखांबाय भट होखांबाय लोगोफोर नै जोब्बाय दादा मोना लाइन जानानै दङ लाइन माने जोंनि हिन्जावफोरना गैया नालाय लोगोफोर ओइदिनो फट' लानाया माथो माबा दङ मानो नै जिना हरदों जोंखौ आबैना दादा पुलिसा देखाय ओरै आखाइफ्रा दे आखाइ ओरै देखायनांगौ नोंखौसो होनदों आङो बिमाखौसो दे आखाइ खारबाय नै खारबायानो दानो नै जों बलर खांबाय आयौ आयंना मालाय बिदिसो होदोंमोन आंनाबो ब्रा बेयावबा नै नोंसिनालाय आयंआबो होखांबाय थाब जानायनि आंबो बिसोर सोर लिरबोबायनोसै लोमगोना ओमफ्राय नै जोंना माबाफ्रा दासो हैजोदों आबौ भट दिया हल साउंड सुन हाथ साउंड देखो सुन एने खादी खाबी एने खा होय गल जोंनो बुट मोनजागोन ना मोनजाया जाखो थलायनि होनलाय भट होखांनायनि बुट होलांबाय बुट जानांगौ ना भट होखांबाय लोगोफोर आजयदो ओरैसिना बय बुरिया आहा बुट जागोनहाय आखिजों हाजावबायहाय नै औ रेस्टिनि ओइ संख्रि होबाव आबौ आबौ एसे संख्रि जारलायो संख्रि भट होबा बिदि बुट मोनजायो ना आंबो ओरैसिना गय एसे गिसि जानांगौमोन नामा बियो बुस्थुआ ना जों मिक्स जावनानै होआखै आं गावसोर भट होबा गय मोनजायो बुट मोनजायो जानाय नायनोसै जादो
बुदा जावनायनि लाइन फारिदों नै बट होखांजोब्बाय जोङो ओमफ्राय नै बुद जानोसै ओमफ्राय थांनोसै हय आयु जाखांनाङाखै लाबो एसे आयु आदों खुबायसो नै बुद होननाय बायदि मोनासै थाब मोनबाय नालाय एबार ना लाइन जायोनो होखांबाय मानसि रायलायनोसै माने माथो थिग गाबासै सानगुलायबाव आं फरायनानै नों थांदो होलायबाय नों थांदो होलायबाय आं माने नेबाय थादों ना नोङो थाफानो मोना नोहाय नङाबा गामाखालि भट होनायाव आयु लाइन जायोनो सोरनि रायलायनाय काहिनि खोनासंनो आं फार्स्ट होनायखायसो नोंसोर आंजों बाहायगौ गोनाङाव थाफानो मोनबाय नङाबा गावबो ससेयावसो लोगो मोनफैथारदों रोखांबाय जिखुनु जोब्बाय होनो फैदों दां बेबो मोनो दाना नों मोनाखै गय जानोसै गयबो मोनजाबाय नै ओंखाम जालायसो जानो इलाय ओंखामाबो बिजाबाय रोङासै होनबाबो आंना जाया ओमफ्राय होखांबायलै जोंहा बुंना फैयाखै लोगो होनदोंमोन आबौआ दा फैगोन आरो मालाय बैथियाव मोनफैखागोन फैसा गैयासो होनदोंमोन ओमफ्राय आरो मिथुसमोन आं मारै मिथिखामोन सैमा अरनायनि मुलि बिहरबायना खारबोनायनि आबौ